राङापालि गामिनि थुनलाइ मिउचुवेल बेनिफिट ट्रास्टआ दिनै रेजिस्टार जाबाय बे खुसियावनो जों दिनै हटेल ओंखाम जानो नागिरदों मिरामिस हटेल जोंनि गासै सोद्रोमाफोरा बेयाव दङ मिरामिससो जानो गोनां जादों मानो होनब्ला एसे फैसानि खमनि थाखाय जों मिरामिस जानो गोनां जादों जोंनि थुनलाइ मिउचुवेल बेनिफिट ट्रास्टआव फ्राय जोंनिया 80 जननिफ्राय 90 जन सोद्रोमा दङ नाथाय मेन जोंनि जा कमिटि बे कमिटियाव 11 जन दङ बेयाव गासैबो दङ नाय नोंथांमोना दा मिरामिस ओंखाम जानो नागिरदों बे जाबाय गारजि आरो बेयाव बे जाबाय दालि मिरामिस खानायानो मोजां उपाय गैया आरो पापारबो होफैगोन गासैबो जागासिनो दङ नोंथांमोना नाय मिरामिसखाय मानसिफोरा बारा मोजाङै जानो नागिराखै खुसि मोनदों देहाया एसे गाज्रि थेवब्लाबो उपाय गैया दिनै जुदि फैयाब्ला आरोबाव 3 निफ्राय 4 मास बेक जाबावगौमोन जोंनि रेस्टारनि खामानिया बेनिखायनो फैनो गोनां जादों बे जोंनि थुनलाइ उइभिं सेन्टारा मोनसे मोजां लामाजों दावगालांगासिनो दङ बेनिखायनो गासै रायजो राजानि हेल्पबो नांगोन जोंनि सोद्रोमाफोराबो मोजां जानांगोन नोंथाङा आरोबाव नायफिन ओंखाम जानाय नुथाय आरो